जायनि जुनै पौला बुंदों थोंजों डक्ट्रिनखौल' फोथायनानै गोगोमै गसंथानायजोंल' जानाय नङा नोंसोरनि फोथायनायखौ नोंसोरो नोंसोरनि प्रेक्टिकल ख्रिस्टियान लिभिं एबा ख्रिस्टियान लाइफनि दुवारैबो फोरमान होनांगोन होननानै पौला बुंदों दा जों नायनि बे करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरनि गेजेराव मा गोरोन्थिफोर दंमोन जायनि जुनैहाय पौला बिसोरखौ बुंदों नोंसोरो फोथायनायाव थारैनो दंना गैया बेखौ नोंसोरा आनजाद खालामनानै नाय नोंसोरो ख्रिस्टनियाव थारैनो दंना गैया बेखौ नोंसोरो आनजाद खालामनानै नाय नङाब्ला नोंसोरो उदायैसो जागोन आं इसे बे बिजाबनि बिसय बुंग्रोनि खोनासं आं दहाय बुंखादों इब्राहिमनि 5:11 लिरनायखौ आं फरायथिनानै खिन्थादों नोंसोरनो जोंहा गोबांथार बिसयफोर दं फोरोंनांगौनि नाथाय नोंसोरो बाबांसिनसो खोनासंदों बेनिखायनो गासै बिसयखौ खोन्थाजोबनो गोब्राब होननानैहाय आं आसा खालामदों नोंथांमोना दसे सम गोसो होनानै इसोरनि बोसोनखौ खोनासंगोन होननानै करन्थियाव थानाय गिर्जाखौ पौला 51 AD सनाव गायसनदों गावनि सेकेन्ड मिशनारि जार्निनि समावहाय आरो बिनि सोमोन्दै जों मिथिनो मोनो खोनहरजानायनि 18 आयदा 1निफ्राय 8 पदसिमाव करन्थिय बे नोगोरा इमरालिटिनि थाखायहाय नामदांखामोन आरो बे नोगोराव थांनानै पौला इसोरनि गाहाम खौरांखौ खोन्थानानै गोबांथार मानसिफोरखौ ख्रिस्टनियाव लाबोदों आरो बे करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरा पेगन मोदाय होग्रा मुर्ति होग्रा बेकग्राउन्डनिफ्राय फैनायमोन आरो बे करन्थिय नोगोरावहाय आफ्रोडाइट मोदायजोनिबो मन्दिर दङमोन आरो बे मन्दिरावहाय खमब्लाबो 1000सेसिम नोथि हिनजावफोर थायोमोन बेबादि जायगायाव थांनानैहाय पौला इसोरनि बोसोनखौ खोथानानैहाय गोबांथार मानसिफोरखौ ख्रिस्टनियाव लाबोदों आरो बे करन्थिय नोगोरावहाय ख्रिस्टियानफोरजोंहाय पौला 18 मास थादों बिसोरखौ इसोरनि बोसोनखौ फोरोंदों आरो 18 मासनि उनावहाय 1.5 बोसोरनि उनाव बियो एफेसिसआव थांदों आरो जेब्लानाखि एफेसिसआव बियो थांदों अब्ला बियो खोनानो मोनबाय गाव नागारनानै फैखांनायनि उनावहाय करन्थिय गिर्जायाव माखासे प्रब्लेमफोर जादों होननानै आरो बियो फार्स्ट लेटारखौहाय एफेसिसनिफ्राय बियो लिरहरदों नाथाय बे लाइजामा करन्थिय मन्दिराव सहैखांनायनि उनावहाय गोमादों जायनि जुनैहाय बे सेकेन्ड लेटारखौहाय 55 AD लिरहरफिनदों एफेसिसनिफ्रायनो आरो बे सेकेन्ड लेटारा जोंनि बाइबेलावहाय फर्स्ट लेटार फर्स्ट करन्थियान्स बे सेकेन्ड लेटारसो अरिजिनेलि नाथाय फार्स्टआ गोमाबाय करन्थिय गिर्जायाव सहैनाय लोगो लोगोनो सेकेन्ड लेटारखौ बियो 55 AD लिरहरबाय आरो बे सेकेन्ड लेटारा दिनै जोंनि बाइबेलावहाय फर्स्ट करन्थियान्स आरो बे सेकेन्ड लेटारखौ लिरहरखांनायनि उनावबो जे प्रब्लेमफोरखौ बे एड्रेस खालामदोंमोन बे समाधान जायाखै जायनि जुनै बियो पार्सनेलि गावनो थांदों समाधान खालामनो थाखाय बै समस्याफोरखौहाय नाथाय मोनसेबो प्रब्लेमा समाधान जायाखै जायनि जुनै बियो गांथामनि बिलाइखौहाय बियो लिरहरदों 3 नम्बर लाइजामखौ बियो लिरहरदों आरो बे 3 नम्बर लाइजामखौ लिरहरखांनायनि उनावबो एफेसिसनिफ्राय टिटुसनो बियो हरदों बे लाइजामखौहाय आरो टिटुसआ बे लाइजामखौहाय लानानै 3 नम्बर लाइजामखौ लानानै करन्थिय थानाय ख्रिस्टियानफोरनो हैदों आरो बे लाइजामा सहैनायनि उनावनो बे लाइजामाबो गोमाबाय जायनि जुनैहाय बियो मेसेडनियानिफ्राय गांब्रै बिलाइखौ बियो लिरदों 4 नम्बर बिलाइखौ लिरदों बे 4 नम्बर बिलाइया जोंनि बाइबेलावहाय गांनिनि करन्थिय सेकेन्ड करन्थियान्स दा खोथाया जाबाय आं गुसुङै बुंलांनोसै मा जाहोननि थाखाय पौला बे गांब्रै गाहाम बिलाइखौहाय करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरनो लिरहरनांदोंमोन मा जाहोननि थाखायहाय
बे गिर्जायावहाय मा प्रब्लेम दङमोन आं बे प्रब्लेमफोरखौ दिनै नोंथांमोननो मोनफा मोनफा खिथालांग्रोनो सानदों जायनि जुनैहाय पौला बुंदों थोंजों डक्ट्रिन्सखौल' फोथायनानै हिस्टोरिकेल आर्गुमेन्टनो बिब्लिकेल आर्गुमेन्टनो थियोलजिकेल आर्गुमेन्ट बाहायनानैहाय डिफेन्ड खालामनानैल' लाब गैया नाथाय प्रेक्टिकेलिबो नोंसोरो नोंसोरनि मावनाय नोंसोरनि थाबायनाय नोंसोरनि आखल आखुजोंहाय बे फोथायनायखौ नोंसोरो फोरमान होनांगोन होननानै बुंदों एक नम्बर प्रब्लेम फार्स्टआवहाय बे करन्थिय गिर्जायावहाय गावस्रालायनाय दङमोन ग्रुपिजम ग्रुप बाय ग्रुप खायसेया बुंदों जोङो आपोलसनि ग्रुपनि मानसि खायसेया बुंदों जोङो पिटारनि ग्रुपनि मानसि खायसेया बुंदों जोङो पलनि ग्रुपनि मानसि खायसेया बुंदों जोङो ख्रिस्टनि ग्रुपनि मानसि बेखौ नोंसोरो मोनगोन गांसेनि करन्थिय 1:11-12 पदावहाय दा फार्स्ट प्रब्लेमा मामोन ग्रुपिजम स्किजम ग्रुप बाय ग्रुप बे ख्रिस्टियानफोरनि गेजेराव जाबाय दला दलि जाजोब्बाय गेजेर थेर बेथेर जानोसै गोबां समस्या फैबाय बे समस्याखौ एड्रेस खालामनो थाखाय बियो बिलाइखौ लिरदों आरो नैथि प्रब्लेमा जाबाय दा प्रब्लेम अफ इमरालिटि जेखौहाय जोङो गांसेनि करन्थिय 5:1 फरला नुनो मोनो आरो माबायदि रोखोमनि इमरालिटि मोनब्लाय खोनासं बिफा बिसा सानैजोंहाय सासेल' हिनजाव दङमोन बिसाज्लाया गावनि बिमा बाथुलखौनो गावनि हिनजाव बादि खालामनानै लादोंमोन बेबादि समस्यायाबो करन्थिय गिर्जायावहाय दङमोन नोंसोरो आं फरायनि दे होमब्ला नोंसोर बुजिनो हागोन बांसिन मानसिफ्रा गमामायै बुङो नोंसोरनियाव एसेग्राब जिनाहारियाव थांग्राफोर दं बेबादिया संसारिफोरनावबो गैबावा सोरबा सोरबाया बिमा बाथुलखौनो बिहि बादि खालामनानै लाबाय बे करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बे सेकेन्ड प्रब्लेमखौ एड्रेस खालामनो थाखाय बियो बे गांब्रै बिलाइखौ लिरहरदोंमोन नाथाय गांनैया गोमादों गांनैल' थादों आरो 3 नम्बर प्रब्लेमा जाबाय ल'सुट्स माने कर्ट केस होलायनाय गिर्जायाव माबा मोनसे समस्या जादों बे गिर्जानि समस्याखौ लानानैहाय सासे बिसासिया गुबुन सासे बिसासिनि बेरेखा कर्ट केस होनाय बेखौहाय जोङो 6 आयदायावहाय जोङो फरायब्ला नुनो मोनो बुंदों नै नोंसोरनि सोरहाबा गावनि ख्रिस्टियान बिदा फंबायनि गेजेराव जेंना जाज्लायनाय दङब्ला बेखौ नोंसोरो इसोरनि मानसिफोरनि सिगाङाव गोरोबलायालाबानो संसारि बिसार खालामग्राफोरनियाव एरहैनो माबोरै गोहो खालामखो बे 3 नम्बर प्रब्लेम कर्ट केस सानै गिर्जानि मेम्बारफोरनि गेजेराव गिर्जानि माबा बिषयखौ लानानै प्रब्लेम जादों बेखौहाय गावसोरनि गिर्जानि मेम्बारफोरनि गेजेरावहाय समाधान खालामालाबा गुबुनारिफोरजोंहाय बिसार खालामजानाय बेखौ लानानै पौला लिरहरदों 4 नम्बर प्रब्लेम बे जाबाय हाबा जानायनि बिसय मानोना करन्थियावहाय सेलेब्रेटफोर माखासे दंमोन सेलेब्रेट्स माने बिसोरनो इसोरा ओरैबायदि मोनसे गिफ्ट होदों बे मानसिफ्रा हाबा जायालाबा थानो हायो थैजासे आरो बिसोरनि बेबादिखौ नुनानैहाय माखासे मानसिफ्रा इमिटेट खालामनो नागिरदोंमोन जाय मानसिफोरा सेलेब्रेसिनि गिफ्ट गैया जायनि जुनै बे मानसिफ्रा प्रब्लेम खालामदों गिर्जायावहाय आरो नैथियाव जाबाय माखासे करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरा नन ख्रिस्टियानखौ हाबा खालामदोंमोन दा बे नन ख्रिस्टियान हिनजावखौहाय नागारनांगौना नागारनाङा एबा ख्रिस्टियान हिनजावा नन ख्रिस्टियान हौवाखौ नागारनांगौना नागारनाङा बोरै गोरोबनानै थानांगौ बेखौ लानानैबो बिसोरनि गेजेरावहाय जेंना जादोंमोन आरो बे इस्युखौबो एड्रेस खालामनो थाखाय पौला बे बिलाइफोरखौ लिरहरदों आरो 5 नम्बर प्रब्लेमखौ जों नुनो मोनो 8 आयदायावहाय मेरिजनि प्रब्लेम जों नुनो मोनो 7 आयदा आरो 8 आयदायाव जेब्ला जों फरायो अब्ला जों नुनो मोनो बे प्रब्लेमा जाबाय मुर्तिनो बावनाय जाग्रा मुवाफोरखौ एबा बेदरफोरखौहाय ख्रिस्टियानफोरा जानांगौना जानाङा बेबो बिसोरनि गेजेराव मोनसे प्रब्लेम फैदों बे प्रब्लेमखौहाय एड्रेस खालामनो थाखाय बे बिलाइखौ लिरहरदों
11 अध्यायनि 1 निफ्राय 8 पदसिमखौ जेब्ला जों फरायो अब्ला जों नुनो मोनो हिनजावफ्रा गिर्जायाव खर' खोबनांगौ ना खोबनाङा बे बिषयखौ लानानैबो करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरनि गेजेराव मोनसे जेंना फैदोंमोन। हिनजावफ्रा गिर्जायाव हाबला खर' खोबनांगौ ना खोबनाङा बेबो मोनसे गेदेरथार बेले बेजे इस्यु जानानै फैदोंमोन करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरनि गेजेरावहाय। बेखौ जों नुनो मोनो 11 अध्यायनि 1 निफ्राय 8 पदसिमाव। आरो 7 नम्बर प्रब्लेमा जाबाय प्रभु जानायनि बिषय। बे प्रभु जानायनि बिषयाव गोबां मानसिफ्रा गिलु बालु भाबाव थानानैब्लाबो प्रभुआव बाहागो लाफादोंमोन, जायनि जुनैहाय गोबांथार मानसिफ्रा इसोरजोंहाय बिसार खालामजादों आरो साजा होजादोंमोन। बेनिखायनो पाउला बुंदों नोंसोरो नोंसोरनि पापफोरनिफ्राय सुद्रायालाबा प्रभुआव बाहागो दालो होननानैहाय।